दालाङानो गिथाव बाथावथार बेजों माननांगौ बे संकस दैया नायदो नै मावो दालाङा जानो ओरै बारबानो बेंगल बर्डार मोनबाय आरोना नै फरिखा हैग्राफ्रा नै लाइन लाइनथार गासिबो फरिखा होग्राजोब बारसोनारदों जाम जाजोब्बाय ए लामा बानायनायखाय जाम जादों बिसोरनो दांना होग्राफ्रा बेनो जागोन बे नङा हाब्रु बिला स्कुलसो दं नैबेबो होग्राफोर दं बेनो दां बिलाइ मोनफैबाय हेल' लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअ'फोरखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं दायो जोङो फंबायखौ दोनबोदोंमोन नालाय इन्टारभिउ होनो दा जोङो हासबेन्डनि क्वार्टारावहाय दसे बेरायफैदों आरोना दे होमबा नायलांबाय थादो आरो जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थादो आरोना नै दायो जोङो मोनफैबाय आरोना बिफानि क्वार्टारावहाय बेयो जाहैबाय आंनि हासबेन्डनि क्वार्टार आरोना दायो मोनफैबाय जोङो दसे थाथ'नोसै बेनो क्वार्टारा मा खालामनानै थानाय बेसे गोबाव ओंखायनो दसे जिरायनो फैबाय आरोना जोङो क्वार्टारावहाय सिङाव नायदो माबायदि सोरबा मानसि थाफैथ'नानै दङनो ओमफ्राय दा बेखौहाय थिनहरनानै जों थासिगोन आरो बेयो थासिगोन आंनि हासबेन्डआ मालाबा मालाबा थाफैगोन आरो गाव टाइम मोनबा बेनो गावनि क्वार्टार बियो मोजां मोनदों क्वार्टाराव थानानै खोमसि नुबाय रुमा खोमसि खारै होलाय ओइ सुइसा फुराना जाबायना बुस्थुआ होमबाबो थान्दा आरो आजा मोजां मोनदों बाबानि क्वार्टाराव मोजां मोनदों नो गावनि बिफानि क्वार्टार ओमफ्राय दस्रा मानसि थाफैथ'नानै दं आरोना बेलाय नै साफा खालामाखै साफा खालामबा मोजां नुगोन आरो ओरै बाथरुम थाथरुम दंखाजोबो आरो नैबे बाथरुम ओमफ्राय नैबेलाय ओंखाम संग्रा बे ओमफ्राय ओरैथिंजाय कल दंखायो आरो बेलाय कलाबो थेबा जाला दा ओरै बायह्रायाव नायहरदो खामसालि लामा सेरावनो आरोना फैद' थांसै न'आव मोजां मोनथारबायसो नै बिसिनायाव उन्दुलायनानै फैद' थांसै देनां फैगोन फै दायो जोङो दसे बेरायनो ओंखारबाय फैद' ओरैसो जोंना गारिया फैद' दसे नै आंनि हासबेन्डनि क्वार्टारनिफ्राय ओंखारबाय आरो बेरायनोसै बेसे थाबाय थानोना दानो गवाना 1टा ना 1:30टायावसो गयोनो फरिखाया दायो जोङो संकस दै नायनोसै होनदों नामा दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरबाय आरोना नुफेरा नालाय बेरायनांगौ एसे टाइम मोना नालाय बेरायनोनो दायो नै संकस दैया नायदो नै संकस दैयाव मोनफैबाय आरोना जों नै मोजांथार दैया नायदो मोजां ना बाबा मोजां मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों ना अय जायगा गैयाबा बोरै जानो जोंहा नायदो सिनारिया रा बै बेंगलखौ नाहरगोन आं बेंगल बर्डारनो बैयो ओरै बारबानो बेंगल बर्डार मोनबाय आरोना नै दायो जोङो साहा दखानाव दसे मा मोनो जालांसै आरो ओंखामबो उखैबायना डिम जानोसै डिम दै नायनोनो दैल' नायनो दिनैसो नुदों नालाय खालि दै नायनो गोलैलांगोन दे बाबा मालाय साम' सायबावदों बुरियानो साम' गोलाव ओमफ्राय मोना बेबा नै दावदैखौ जानो नायसै आरोना आसायाबो जायो बे बानलु गोसाखौ जानो नुवादां बेखौ लांदो मोनसे जोङो संकस दैनिफ्राय थांफिनसै ओरै बै भुटान बै सिं बेरायहैग्रा जायगा दं पिकनिक जाग्रा बै बेंगलजों थांनांगौ मोजांथार जायगाया बावनो थांनो होनगासिनो थांनो होनबाय थादोंमोनलै जायाखिसै नै निउइयाराव थांसै नै दायो जोङो सासे गावनि लोगोनाव सफैबाय आरोना नै दालाङा बेजों बारगोन जोङो र' दसे थानानै गारिखौ बैहाय फिदिंहैग्रोसै ना मोनो नामा दालाङाव ए दैज्लाङानो नायनो जोबस्लाबा हनै दालाङानो गिथाव बाथावथार बेजों माननांगौ मावखायाना माननाय नायनि र' ए नै मावो दालाङा जानो मावबाबो बेजों बाइक सालायबावो बाइकबो सालायजायो मानसिफ्रा मोनायावबो नै गावनि लोगोनाव सफैबाय आरोना दसे जिरायनोसै जेबो नङा जेबो नाङा औ आब'निसो आब'नि
गावनि गेलेग्रा लोगो मोनदों नालाय माबा रायलायनाया होथारदों नायदो थ' थांसै जोंहाबो दायो नै जोङो थांनो ओंखारबाय आरोना नै दायो जोङो दसे साहा दखानावहाय जाग्रा जानो फैलायबाय आरोना ओइ मा लोंदों नोङो मा लोंदों दे खोन्था बेखौ जाबावसै मिस्टिखौ जादों बेलाय उन्दैया नै मा खालामदों नै उन्दैया मिस्टि जानो नागिरदों दखानावहाय लाजिबाय उन्दैया मिस्टि जानोसै ना मिस्टि जानोसै फैद' मिस्टि जानोसै जाया बेखौ लोंदो होमबा मिस्टि जानानै लाग्रोबाय आरोना बाव लोंसै एसेल' मिस्टि नों लोंनायखौ लोंसै ने आं बाबा गुसु मोनदों ओंखायनो लोङाखै बे गोथाव ओइलाय मामा फैगौ ना ओइलाय मामा एगजाम जोबनानै नै दायो बिमाया फैबाय आरोना फैगासिनो दं र' बेसेबां हादों सोंनियानो बेसेबां हाखो मा हाखो माबानि साइन्सनि मा हादों बेसेबां मोनो नायनोसै र' न'आव थांसै ज'निलाय मोनफैबाय दायो नै जाग्राया बेबो सासे उन्दैया उन्दुलांलायबाय नै दायो न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओंखाम जानोसै मेंबाय स' दिनैनि भिडिअखौ दोनसै आं बेयावनो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय हनै उन्दुलांबाय